खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामनायनि बागै माखासे गोनांथार आपडेट हरनो सानदों मानोना नोंथांमोना आंनिसिम दासान्दि गोबांनो सोंहरगासिनो दं आरो आधार कार्डखौलाय माथो पान कार्डजों लिंक खालामना लानांगौमोननो डिसेम्बरनि 3 तारिखहालागै होनना नोंथांमोना बुंहरदों आरो दा बेनिफ्राय नोंथांमोना गिदिं आरो माने दायो आंथ' लिंक खालामना लायासै दा बेनिखायनो नोंथांमोना आधार कार्ड एबा पान कार्डखौ खामानि होनाय नंला नामा नोंथांमोना बेबादि सानदों आरो जायफोर नोंथांमोना लिंक खालामना लायाखै नोंथांमोना दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आं आबुङै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना सोरबादिया आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामना लानो नांगौ आरो लिंक खालामना लायाबा नोंथांमोननि मा खहा जागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो दायो जुदि नोंथांमोना लिंक खालामनो नागिरोबा नोंथांमोना बेसेबां फाइन होनानै लिंक खालामनो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननिसिम नैबे बाथ्राखौ बुंहरनो बावबायसो नैबे आधार कार्डखौथ' नोंथांमोना बयबो बानायना लाजोब्बाय जानो हागौ आजिखालिथ' गथ' उन्दैनिफ्रायनो आधार कार्डखौ बानायना लानांगौ नाथायबा नोंथांमोना दाबो सोरबा पान कार्डखौ बानायना निस्सय लायाखै जानो हागौ दा नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोननियाव आधार कार्डआथ' दंखायो नालाय दा बेनिखायनो आधार कार्डनि जोहै नोंथांमोना फ्रियावनो थाइसेबो नोंथांमोना फैसा होनांगौनि गोनांथि गैया फ्रियावनो नोंथांमोना नैबे पान कार्डखौ बानायना लानो हागोन आधार कार्डनि जोहै दा बेनिखायनो आं बेखौबो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय नोंथांमोना जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे डिसेम्बरनि 3 तारिख जाय आधार कार्ड एबा पान कार्डखौ लिंक खालामनायनि लास्ट डेट होनना नोंथांमोना बुंबाय थादों नाथायबा बे लास्ट डेट नङा दै आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै मोनसे भिडिअ लाबोखांबायमोन आं बेहाय नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन जेनेबा जोंहा गोदान रुल लाबबाय होननानै दा बे गोदान रुलाव बे मात्र टेक्स पेयारफोरनि थाखायसो जायफोर बिथांमोना खाजोना होयो बिथांमोननि थाखायसो गोदान जोंहा लाबोदों जों बर'फ्राथ' बांसिनानो माने जों जोबोद खम आरो बर'फोरनि गेजेराव सरकारनिसिम टेक्स होग्राफ्रा जायफोर जोबोद मालिक बिथांमोनासो टेक्स होयो आरो दा बिथांमोननि थाखायसो जोंहा आपडेट फैदोंमोन मा आपडेट फैदोंमोन आं नोंथांमोननिसिम बेखौ दाख्लैनो खोन्थाहरखादोंमोन आं बेखौ आरोबाव बुंफिनला नोंथांमोना चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो लिंकखौ खालामना लायाखैबा मा जागोन जेबो जाया जोंनि थाखाय कम्पालसरि नंबावसो नोंथांमोना नायनो हागोन जेनेबा लिंकखौथ' ओरैनो खालामना लानो हायो नाथायबा जुदि नोंथांमोना दायो लिंक खालामोबा 1000 रुपिस होनानैसो नोंथांमोना लिंकखौ खालामनो नांगोन दा बेवहाय जोंहा नट होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ फरायना नायगोन ना नायाखै नै बेहाय बुंदों नै Following categories are exempted from Aadhar PAN linking होननानै जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो जेरै स्टेट अफ रेजिडेन्स इन आसाम मेघालया और जम्मु एन्ड काश्मीर जों आसाम स्टेटआव दङ नालाय दा बेनिखायनो जोंनि थाखाय बेहाय एगजेम्पसन होनाय दङ जोंनि आसामनि मानसिफोरनियावथ' आधार पान कार्डआथ' थाखागोनखा नाथायबा बिथांमोना लिंक खालामनांगौनि गोनांथि गैला एगजेम जोंहा खालामना होनाय दंखायो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो आधार कार्डखौ पान कार्डजों नोंथांमोना लिंक खालामाखैबाबो जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया जोंनि थाखाय बे एगजाम खालामना होनायखा नोंथांमोना खालामबाबो जागोन खालामाबाबो जेबो नङा आरो खालामाबाबो माने नोंथांमोननिसिम फाइनबो लाया उनाव खालामनांगौनि जेबो जोंहा बेहाय प्रभिजनबो होनानै दोनखायाखै आरो दा बेनिखायनो टेनसन लानांगौ गोनांथि गैया जायफोर नोंथांमोना सिगाङाव जेनेबा फ्रियावनो आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामना लाबायबा जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना फ्रियावनो बानायना लाबाय दा जुदि नोंथांमोना सोरबाफोर बानायनो नागिरदोंबा आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामनो नोंथांमोना नागिरदोंबा नोंथांमोनाथ' बानायाबाबो जागोन जेबो जोंहा बे होनाय गैखाया नालाय जोंहा एगजाम्पसन जोंहा होनाय दंखायो दा अब्लाबो नोंथांमोना बानायनो सानोबा नोंथांमोना 1000 रुपिस होनानै नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामनो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना गोबां निउसाव बायदि रोखोम नोंथांमोना नुबाय थादों नालाय नाथायबा निउस चेनेलाव जोंहा बे हिन्दीफ्राव जोंहा निउस चेनेलाव होयो नालाय दा बेवहायथ' बेबायदि एगजेम्पसनखौ बिथांमोना खोन्थाला दा बेनिखायनो नोंथांमोना गिसिगोन आरो पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामना लानांगौमोननो होनना नोंथांमोना सानसिगोन आरो दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दा बेखौथ' नोंथांमोना मिथिजोब्बाय जानांगौ जोंनि आसामनि मानसिफ्रा आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामना लायाबाबो जेबो नङा जोंनि थाखाय एगजेम्पसन होनाय दंखायो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना लिंक खालामना लाबाय नोंथांमोना जेनेबा स्टेटासखौ नायनो हागोन नोंनि बे लिंक खालामनायाबा जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन जोंहा बेहाय जोंहा बेहाय साइड होना दोनखादों नै लिंक आधार स्टेटास नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय नोंनि बे आधारा पान कार्डजों लिंक जागोन ना जायाखै गावनि स्टेटासखौ नोंथांमोना नायनो हागोन दा बे जाहैबाय जोंहा बाथ्राया दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना बोरै नैबे पान कार्डखौ बानायना लानो हागोन आधार कार्ड गोनां नोंथांमोना टेनसन गैया नोंथांमोना इजियावनो बानायना लानो हायो नोंथांमोना बहा फैनांगोन नैबे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं नोंथांमोनो भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन दे इनकाम टेक्स गभर्नमेन्ट अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैनो नांगोन दा बेवहाय फैनायनि उनाव
नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ नै इन्स्टेन्ट इ पान कार्ड दा नोंथांमोना बेहाय थुबानो जाबाय इ पान कार्ड होननाय लोगो लोगो एप्लाइ खालामनायनि एसे उनावनो साक्सेसफुल जाबानो एसे 42 हर्स ना बेसेबांबा लायो दे जायखिजाया नोंथांमोना साननैनि उनावनो माने पान कार्डखौ मोननो हागोन आरो बेसेबां गोबाव सम लायो आं बेखौबो बावलायलांबाय दा जेबो नङा दे जायखिजाया साननैनि उनावनो नोंथांमोना नैबे इ पान कार्डखौ मोननो हागोन PDF आव नोंथांमोना जेरैबायदि पान कार्डा जायो थिग बेबायदिनो नोंथांमोना पान कार्डखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय बे इ पान कार्डखौ नोंथांमोना मोननानै बेखौ नोङो PVC कार्डबो बानायना लानो हागोन आरो जेरैबायदि पान कार्डा जायो बेबायदि नोंथांमोना कार्डबो बानायना लानो हागोन आरो बानायना लायाबाबो जेबो नङा बे PDF खौनो नोंथांमोना जेरक्स खालामनानै जेरावबो होनो हागोन आरो गासैबो बे खामानि जाजोबगोन जेरैबायदि पान कार्डा जायो खामानि होयो थिग बेबायदिनो बे माबायाबो इ पान कार्डआबो फिजिकेल कार्डआ जेरैबायदि खामानि होयो इ पान कार्डआबो थिग एक्जेक्टलि बेबायदिनो गासैबो खामानि होजोबगोन आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव आधार कार्ड दङ पान कार्ड गैयाबा नोंथांमोना गोख्रैनो बानायना लाफै नोंथांमोना बे इनकाम टेक्सनि अफिसियेल वेबसाइटआव फैनायनि उनाव इन्स्टेन्ट इ पान बेहाय नोंथांमोना थुनानै खालामना लाबानो जाबाय आं बिनि लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना आरामसे मबाइलाव मोजाङै नायनानै नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो भिडिअ लाबोखांबायमोन नोंथांमोना जायफोर नायाखै चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन बोरै एप्लाइ खालामनो नांगौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेहाय बुंखादों नै जोंहा hold same value as physical पान कार्ड बादिनो बियो सेम माने खामानि होयो जाहैबाय भेलुआ एखे बिनिया दा बेखौ बुंदों दा नोंथांमोना गोदान माने जायफोर नोंथांमोना पान कार्ड बानायनो लायाखै नोंथांमोनाल'सो बानायनो हागोन नाथायबा जायफोर नोंथांमोननियाव पान कार्ड दंखायो जुदि नोंथांमोना अब्लाबो आरोबाव गोदानै पान कार्ड बानायोबा नोंथांमोना 10,000 फाइन होनांगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो सासे मानसिनाव मोनसेल' पान कार्ड थानांगौनो एबा सासे मानसिया मोनसेल' पान कार्ड मोनो जुदि नोंथांमोना आरोबाव मोनसे पान कार्ड बानायनो नागिरोबा अब्ला नोंथांमोना पेनाल्टि बेसेबां होनांगोन एबा बानायना लायोबा 10,000 नोंथांमोना पेनाल्टि होनांगोननो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना पान कार्ड बानायना लायाखै नोंथांमोनाल'सो बानायना लानो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव नुदों जानांगौ नै गेट निउ इ पान होननाय दा बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय दा बेहाय थुनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांसिगोन जेरै नोंथांमोना नैबेहाय गावबागावनि आधार नाम्बारखौ नोंथांमोना होनो नांसिगोन आधार कार्डआव नोंथांमोना नायदो आधार कार्डनि बे 12था डिजिट नाम्बारखौ दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे कनफार्म खालामबानो जाबाय दा कनफार्म खालामनानै नोंथांमोना कन्टिनिउ खालामलांबानो जाबाय नोंथांमोना ओरैनो इजियावनो 5 मिनिटबो लानाय नङा खोमा नोंथांमोना बेखौ बानायना लाबानो जाबाय नोंथांमोना खाथियाव आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ लानांगोन मानो होनोबा आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन दा बे OTPखौ नोंथांमोना होनांगोन अब्लासो नोंथांमोना बानायनो हागोन नङाबा बानायनो हानाय नङा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो नै नोंनि बे मबाइल नाम्बारा एक्टिभ थानांगोन आधारजों लिंक थानाया माने आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना खाथियाव लाखानांगोन मानो होनोबा बेहाय OTP थांगोन OTPखौ नोंथांमोना साबमिट खालामनानैसो एप्लाइ खालामनानै लानो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना साननैनि उनाव सानसे 24 घन्टा ना साननैनि उनाव मोनथाय आं बावलायलांबाय जायखिजाया नोंथांमोना साननैनि उनावनो नैबे इ पान कार्डखौ नोंथांमोना मोननो हागोन जायफोरनो इमारजेन्सि पान कार्डखौ नांगौ नोंथांमोना आरामसे बानायना लानो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना जेरक्स खालामनानै जिखिनि जाया खामानियाव नोंथांमोना होनो हागोन आरो बे जाहैबाय दा नोंथांमोना सोरबा गोबां फैसा गारलाबायो खोमा नैबे पान कार्ड बानायनायावनो नाथायबा इजिनो नोंथांमोना मोननो हाथारो PDF फाइलाव नोंथांमोना मोननो हागोन बेखौ नोंथांमोना PVC खालामना लाबानो जाबाय PVC कार्डखौबो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामना लानो हाबावोसो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम उनाव भिडिअ लाबोगोन र' जेबो नङा नोंथांमोना 50 थाखा होनानै एप्लाइ खालामदो बिनि उनाव 15 दिनसो लागोन खोमा नोंनि बे पस्ट अफिसाव फैगोन बे फिजिकेल पान कार्डआ अब्लानो नोङो बेखौबो एक्जेक्टलि बायनो हायो नाथायबा आंथ' बुंखायो बेनि गोनांथि गैला PDF आव थाबाबो नोंथांमोना बेखौ जेरक्स खालामनाल'सो होनांगौ अरिजिनेल जेरावबोथ' बिखाया नालाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअजोंबो बुंहरनाय जाबाय आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव पान कार्ड गैया नोंथांमोना बयबो खालामना लाफैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव पान कार्डखौ बे बानायनायनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम होनानै दोनदों नोंथांमोना बयबो लिंकआव चेक खालामनानै नायफैबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय गोजांनाया एखे बारानिफ्राय बारा जाथारदों नालाय जोंथिं दा बेनिखायनो बुंनायाबो आंना थथ' जाथारदों आरो थान्दाजों सुहाबनानै दा जेखियानो जाबाय नोंथांमोननिसिम आं एडजास्ट खालामनानैबो भिडिअखौ लाबबाय माबाफोर जेनेबा बुंनायाथ' बारा मोजां जाखायासै निमाहा होबानो जाबाय नोंथांमोना बयबो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों